जों दिनै अजागाव सिनि रामकृष्णपुर बिसिनि ताई ब्लक कमिटिनि खरकसा मेम्बार सिनि बरम गोनां ताखुक सुनिल देबरमा थैमानि थायो खायै बनि नकनि बररक बिहिक बोसारक न गोबां सुबाय माया फानो किसा सुबा माइ बाय फानो बोखा तंगै खायरक मानि तैयै जों दिनै सिनि रामकृष्णपुर बिसिनि इंगै जत प्राइमारी नि हयते शुरू खायै सेंट्रल बडी जरा जत जे सिनि प्राइमारी सहर जतन हबै सिनि रामकृष्णपुर बिसिओ जत मानजाक नायरक जतन जमा खालायै जों सिनि रामकृष्णपुर बिसिनि इंगै सिनि तिनि जों सिनि ताखुक बरम गोनां सुनिल देबरमानि नगो किसा सुबा लाइफायमानि बोरैताय जोला तिप्रा मथाति WFYTF जतन मिलिवै हामबाय चिनि मीडिया पर्सन जों चिनि और फैमानि कासिनो कारण चिनि लाइ थांनाय साला चिनि बरम गोनां चिनि ताखु गखरा अबया देबरमा सिगनसा एक्सिडेंट मबैनो मिनि लागमारि थांगा बखरकसा 29 कृष्णपुर ब्लॉक कमिटी नि खरकसा मेंबर तंगमनि बो एकदम तम सानने एमनो खा खामसे फैयो बो एकदम एक्टिव लीडर तंगमनि माने जोंबोनो तिनि कमाबोय माने चिनि तामन सानाय बाने सागनि काइसा अंश कमाय थामा हिमा तंहा ए जों आसा खायो बिनि फला एकदम सुखि होनो दंथने जों आसा खायो आमखौ सावैनो हामबाय।